नै लोगोफोर दुब्लियाव जों फोना गालांनाय मैगंखौ खानो फैलायबाय जों दिनै मा नै लाइआबो आयै हाग्रासो जानानै दंजोबो दे फु लाइजों हाग्राजों समान समान जानानै थाबायहाय फुखाजोबदो दे ओइ नै बोराया होथारदों हाग्रा माबानाया नै कुन्दुलि मा होनो बेखौ कुन्दुलि न' कुन्दुलि ओमफ्राय केरेला बावनो खानानै दोनथ'बायहां र' नै थाइबाथाय थाइबाय जा थाइखायोहाय नै एसे देरबावनांगौमोन खुदुना सुगोनांखौथ' बिराद जानांगौनो नों दिनै फैफ्लांबाय बिराद भाग्य मोजांसोहाय कुन्दुलि ना कुन्दुलि होनमारो बेखौ आं मिन्थियाहाय माबा पटल बायदि मा बुस्थुसो सानोमोन आङो दोनथ' लेवार बाखांबा गैलाहाय मनाया बोरै खुमब्रा गायनो जावग्लिहैदों सासे नै आंनि मैगं बागानाव मैगं खानो फैदों लोगोफोरनि कुन्दुलि बिराद थायोहाय बिराद थाइखायोब्रा लारि लारिनो ओइ सिंसि हा माबेयो बैसाङाव बैयाव भल होनाय भल बेनिफ्राय जिंखा ओमफ्राय दा खुमब्रा होनोनो खुमब्रा नै लोगोफोरा हाग्रायावनो ज' दोनथ'बाय जोङो मना लाग्रा गोजानाव नै लाइ ओमफ्राय कुन्दुलि ओमफ्राय केरेला आयौ बैग्रि सुसो होदोंमोनहाय बैसाङाव गिदिर गिदिर माबानानै दङ नै बैसां सा नुस'ना मोजाङै नायाबा नै लोगोफोर बिराद सायाव थाइखोमानानै थायो मोजाङै नायाबाथाय नुवा बैसाङावबो बैग्रि सुसो होदोंमोन केरेलाया खमहाय माथो एबार नै केरेलाबो लोगोफोर केरेलायाबो हारसिं रज'नायहाय फिसाजाद माने एम्फौ सुयै थाब फिसा फिसायावनो सेवनो नागिरो बे नङाबा बेबो बिराद गिदिर गिदिर दोन ज' न'आव गायनो हाबालाय मैगंफ्रा माने मुलि होनायबो जोंथ' मुलिखौनो होफेरा खनसेबो नै नुबायना लोगोफोर मैथा बांगाल खानो नामा एसेल'थार मैथा बांगालाबो फार्स्टआव फोजेननायहाय माबायै बोथिसे मोनगोनदां बिजौ खाबा खिलियो नों बेखौ खालाय आं कुन्दुलि खाहैबावनो नुबायना भिन्दिखौ हाग्रा माबा माइसा दांनो मोनैया फाथोखौबो माइसा दांनो मोनैया बेनिफ्राय खा नों बेखौ नै थासोमलियाबो माबाबाय नै दासो गोदान रज'दों नों लाइखौ मानो फुजोबदिया जाया माने दोनजालाना लांखाजोबसै खैथा मैगं मोनखो नै मैथा बांगाल मोनबाय लाइ मोनबाय कुन्दुलि मोनबाय नै केरेला
एम्फौ सुनानै सेवोसोहाय खाखाबाय केरेला नै लोगोफोर एसे फिसा फिसायावनो खाखाजोब्बायहां बिराद एम्फौ सुयो सोखादो मनायाव नै सायावबो दं कुन्दुलिया फैखायनि नै बेरायावबो केरेलाया लोगोफोर केरेला फिसा जादहाय बियो एसे फिसायावनो खानो गोनां जायो एम्फौ सुनानै सेवजोबथारो मानोना जेबो मुलि बाहाया नै बेराया होरलां होरलां जाजोब्बायहाय माथो